बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव खुंनो लानाय गोथार खेरायनाय हाबाफारिनि लाइ खुन्थियाखौ दिनै एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गायसननाय जायो। बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै ललित चन्द्र बसुमतारी बिथाङा लाइ खुन्थियाखौ गायसनो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि सिबिनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म आरो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव मानगोनां BKWACनि चिफ मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै जों खोनासंनि। थार बाथ्राखौ बुंनोबा बुंनांगोन नङा होमबा? आं बेखौनो फोरमायनो लुबैगोन बर' कसारी अनसाइगावारि खुंथाय बेनि बानजायनायाव फैगौ 2022 मायथाइनि 8 मे आरो बांला बावहाय जोङो बैसागु अखाफोरनि 22 अक्ट' गोग्लैयो रबिबार सान। बावहाय जोङो खेराइ हुनाय मोनसे फोरबो लादों आरो बिनि थांखियानो जाहैबाय जे गोब्राब नाजानायनि गेजेरजों बर'फ्रा जोङो सोमावसारबोदोंमोन आरो जोंनि जारिमिनारि बिथिंफोरखौ जों बिजिरना नायबोदों। माखासे दुखु गोनां रादाबबो खोनानो मोनो, मोनथियो, सावरायो। बर'फ्रा दिनैबो सावनिफ्राय उद्धार जायाखै। जोहोलाव दैमालुनि सावा दाबो नांदों होननानै गोबाङानो बुंनोबो नागिरो। ओंखायनो बर'फोरनि गेजेराव गोबां नाजादों जोङो नाजाबोबाय। अब्लाबो जों खौसे जाया आरो जोंनि थांखिनि थाखाय जुजिनायाव जेब्ला जोङो मोनसे मोनफुंहैनायनि थासारियाव हालोदाव सौहैयो अब्लानो माबा मोनसे आरो खैफोदा जोंखौ आरो बोखाफिनो आरो जोंनि मोननो गोनां थांखि थाखाय दाबिफ्रा बिदिनो आरोबाव दुखु गोनां मोनसे माबायावहाय सोलायलांनायखौ जों नुनो मोननाय बेफोर गोदान बाथ्रा नंला आरोखि। दा जारिमिननि नोजोरजों जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायबोबाय, बुंलायनायबो जायो आरो गोबाङानो बुंनायखाय जे जोंनि बै आजौ आजैनि जोहोलावजोफोरखौबो सिखोना जोहोलावनि बाथ्रा, जोहोलाव दैमालुनि बाथ्रा, सोमदोन जोहोलावनि बाथ्रा, बिरगोस्रिनि बाथ्रा, गाम्बारि सिख्लानि बाथ्रा बेफोर बाथ्राफ्राबो जारिमिनारि नोजोरजों जिहेतु लिरजाबोदोंबो जों दिनै नाथाय बेखौ सल' बायदि लानो नागिरो। बर'नि जे बिर जोहोलावजोमोन बिसोरखौ जों बावगारनानै सल' बायदिल' जोङो सरासनस्रायै फरायना मोनथिना लानो नागिरो आरोखि। बावहाय जोङो बेखौनो रायलायदों आरो बिथांमोननि जिउमाया दाबो गोजोनाखै होननाबो मिथिनाय मोननाय बा मानसिफोरनि खुगानिफ्राय जे सावरायो आरोखि। दा जोङो थांनाय जोंनि दराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारनाय 1986 मायथाइनि मार्चनिफ्राय बेनि उननिफ्राय जि सोमावसारनायाव मानसिफोर मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेरनिफ्राय बुंनो थाङोबा जोहोलावजो गोबां बर' सुबुङा जिउ बावलांबाय। बिसोरनि मुं लानानै जोङो बिथांमोनखौ मुंख्लं सान बा जोङो बिथांमोननि थैनाय सानफोरखौ फालिबोदोंमोनबाबो माखासे फालिनायाव दाबो बियो आरोखि जोंनि नोजोरावहाय जेरै जानांगौ बिदि जानायखौ जों नुबोबावाखै। दा फारसेथिं जोंनि बावैसो बारा गोबावनि बाथ्रा बुंजाया बेखौ आरो बै समनि बाथ्रायाथ' बिराद जारिमिनारि बे माबाजोंसो जोङो नोजोरजोंसो बा बे जारिमिनारि जि मोनसे बाथ्राफोर जों दिनैहाय मोनो आरो जोंनि सोमावसारनायनि बेखौ रिफारेन्स लालायनानै सावरायोबा जेब्ला जोंनि गेजेराव सावरायनाय जायो दुखु मोननायखौ गोबाङानो फोरमायबोदों। ओंखायनो बिथांमोननि जिउमायाबो जेराव गोजोनाखैनो ओंखायनो जोंनि बै फैगौ खेराइ फोरबोजों लोगोसे जों बिथांमोननि मुङावबो बिथांमोननि नाम लानानैबो जों फुजाखौ होगोन। ओरैनो गुबैयैहाय बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों दिनैहाय खुंथाइ गोहो मोनबाय, BTC मोनबाय, दिनैहाय जों बर' कसारी अनसाइगावआव खुंथाइ मोनबाय। बे मोननायनि उनावबो जोंबो मुंख्लंफोरखौ बा जोंनि बिर जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै बा इसोरनि नाम लानानै जोङो खेबसेबो फुजा होनाय जायाखै। दा फुजा होनो थांनायनि खेराइ हुनाय फोरबो होनो थांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बै गोदोनि जारिमिनारि बिर जोहोलावजोफोर आरो जोंनि सोमावसारनायनि बिर जोहोलावजोफोर लोगोसे जोंनि गोदान खुंथाइ खाबु मोननाय बिनि दावगानाय बेखौबो लानानै जोंनि गोजोन खौसेथि आरो दावगाथायखौ लानानै जों इसोरनि नाम लानानै बे फुजाखौ होनो नागिरदों। बावहाय जेबो गोरोन्थि साननांगौ गैया, फाराग जोंनाव जेबो गैया। बर'नि आजौ आजैनि मोनसे आसार खान्थि होनोबा बाथौ धोरोममोनखाय जोङो गुदि धोरोमखौ लानानै बेखौ फालिनांगौ होननानै जोंखौ गले गले बुंनायनि थाखाय जोङो नंगौबो इसोरनि नामखौ जों लायाखै। बे जोंनावबो साननाया फैदों इसोरनि मुं लानानै जोङो फुजाखौ होमाराखै खेबसेबो। ओंखायनो जों खेबसे
इसोरनि नाम लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौनि खान्थिजों जोङो खेराइ फोरबो हुनाय फोरबोखौ जों खालामनो आवगायदों। बावहाय ओंखायनो जोङो गुबुन आफादफोरखौ गासिखौबो जों हांख्रायदों बेवहाय बाहागो लानांगौ, मानोना बे काउन्सिलनि नामावसो काउन्सिला बानजायनाय बे मोनसे खेराइ फोरबो आरोखि। ओंखायनो बेवहाय गोजोन खौसेथि आरो दावगाथाय बेखौ लानानै बे खेराइ हुनाय फोरबोखौ जों खालामनो थांदों। बाथ्राया बेल' जोङो गोबां नाजाबोनायनि गेजेरजों मोनफैबाय। मोनफैनायनि उनावहाय खुंथायाव जों दिनैबो जिरायबाय, बुंनो थाङोबा दिनै जिरायबाय। नाथायबा इसोरनि नाम लानानै जों जेबो मावनाय जायाखैखाय बेखौनो जोङो मुलुगनि सुबुंनोबो जोंनि रायजो राजानोबो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोङो इसोरनि नाम लायो, बर'फ्रा माने इसोरनि नाम लानानै खामानि मावो, गोथार खामानि मावो। बे मेसेजखौ जों होनो नाजादों आरोखि। दा जेखि जाया बाथ्राया बेल', जोंनि गेजेरावहाय आं बेखौनो बुंनो लुबैगोन, जोंनाव थांनाय बोथोरनि बाथ्राफोरखौ लानानैहाय जोङो सानफिननांगौनि बाथ्रा थायो, बिजिरफिननांगौनि बाथ्रा थायो, रिथिंकिं खालामनायनि बाथ्रा फैयो, सेल्फ क्रिटिसिजम खालामनायनि बाथ्रा फैयो। दाय दस गोरोन्थिफ्रा बहा जालांदों जालाङाखै बेफोरखौ जोङो एसे जोंनि गेजेरावहाय बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो गोग्गो गोथार लामा दिहुननायनि बाथ्रा फैयो। आरो बर'नो दा नैबोथ' अलखद समावथ' जोबाखै। बर' हारियाव दिनैबो अलखद बुब्लियाव जोङो मोगा मोगि जानांगासिनो दङ। बर' हारि हिसाबै जोङो दिनैसिम जोंनि लुबैनाय हास्थायनाय बे जाफुंजोबाखै होनोबा बांद्राय बुंनाय जाया। मावनांगौ गिलिर बिबाना जोंहा दंबावो। जोङो जयैनो आवगायबावनांगोन, हान्थि सुरलांबावनांगोन, थांखिखौ जाफुंहोथारनांगोन। बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गेरेमसा मोनसे जौगासार हारि दानाय, बुहुमाव मास्टाराइज दानाय बे प्लेनिङाव, बे बिथांखियाव जोंहा थांखि मिजिं सिमांफोर जि दङ बर' हारि दानायनि, बेखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय जयै जुजिलांबावनांगोन। बेयो दिनैनि समाव जोंखौ हुसियारि होनाय मोनसे रादाब होननानै जों बुंना लानो हायो। बे हाबाफारियाव बबे जिल्लानिफ्राय बाहागो लानाय जागोन? बेखौ फोरमायनो मोननानै आं गोजोनगोन जे जोङो बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि सिङाव गासै गं 22 जिल्ला दङ। बे गं 22 जिल्लानिफ्राय गासैबो जिल्लानिफ्राय थान्दैफोरबो नुजाफैगोन, बेवहाय बाहागो लाफैगोन। गोबां बेसेबां जोङो लिंहरो बेसेबाङानो फैगोन, जोंसो रिसिभ खालामख'नो हानाय नङा। ओंखायनो जोङो एसे अनजिमाखौ रोखा खालामनानै लिंहरनो नंदों आरोखि। नङाबाथ' थानो जानोबोथ' गोब्राब जानोबो हागौ। दा जायखि जाया जोंना जायगायावनो गोबांथार सुबुङा जमा जागोनखौ जोंहा फोथायनाय दङ। ओंखायनो बारा गोबां बायह्रानिफ्राय जों मानसि लिंहरनो सानाखै। जेरै बुंनो थाङोबा ओरैनो गुबुन रायजोनिफ्राय सानदों वेस्ट बेंगलनिफ्रायबो एसे फैनो हागौ, मेघालया फैगोन, अरुणाचलनिफ्राय एसे फैगोन, नागालेण्डनि फैगोन। दा बे गुबुन स्टेटनिफ्राय आरोखि, त्रिपुरानिफ्रायबो फैनो हागौ, आरो काछार करिमगन्जनिफ्राय फैखागोन। ओमफ्राय जोंनि तिनसुकियानिफ्राय हमनानै डिब्रुगड़, शिबसागर, ओजोंहाय ओमफ्राय गलाघाट, कार्बि आंलं, नगाव, मरिगाव, बेनि उनाव गुवाहाटि मेट्र', गुवाहाटि आरो रुरेल थाबाय, साउथ कामरुप थाबाय, गवालपारा, धुबरी आरो बरपेटा, बङाइगाव, दरं, बेनि उनावहाय नलबारि, आरो जोंना बिश्वनाथ थाबाय, सनितपुर थाबाय, जोंनि लखिमपुर थाबाय, धेमाजियाथ' जोङो हस्ट डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय। दा बेफोरनि गासै थान्दैफ्रा जमा जागोन आरोखि। गासै जेसेबां जोङो बिटिसि बेनि बाहेरायाव बा बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि सिङाव जेसेबां जोंनि जिल्लाफोर दङ, बे जिल्लानिफ्राय थान्दैफोर नुजाफैगोन। नंगौ, फैगौ 9 मे खालि BKWSनि बानजायनायाव मोनसे खेराइ हुनाय बे हाबाफारिखौ लादों। आरो हिसाबैनो दिनैहाय गासै जोंनि जेसेबांखि अर्गेनाइजेसनफोर दङ, बे अर्गेनाइजेसनफोरा ज' फैनानै गिबि खुन्थिया पेन्डेलनि बेखौ गायसनफैबाय। आरो बेवहाय आंखौ आलासि हिसाबै लेंहरनानै बे खुन्थियाखौ गायसनहोदों। आं बेनि थाखाय BKWSनि गासै माबाखौनो आङो गोजोननाय बावदों। थारैनो बेखौ हुनायनि गुबै थांखियानो जादों जे जोङो गोबाव सम बर' हारिनि थाखाय मोनसे बड'लेण्ड सोमावसारबोदों। आरो बे सोमावसारनाया फैयै दिनैहाय मोनसे नङाब्लाबो जोङो मोनथाम मोनसे सुक्ति जाबाय। बे सुक्ति जानायनि गेजेरजों लास्ट जोंहाबो जोंनि बिटिए दिनै बायजोआव मोनसे थेलेबलेब फिसा फ्राय 22 जिल्लाफोरखौ
लानानै मोनसे BKWC बे अट'नमास काउन्सिलखौ मोनदों। दा बेनि थाखायनो मोनसे साननाय फैदों जे एसेबां गोबाव सम जे जों आन्दलन खालामनानै जोंनि गोबां जोंनि बिदा फंबाय बिब' बिना आइ आफामोनखौ जोङो जोंनि बेसेन गोसा जिउखौ जों खोमानानै लादों बे आन्दलननि गेजेरजों। दा बेखायनो जोङो बुंनाय बायदियै जों बेखौ बुंनांगोन जे मोनसे गोजोननि थाखाय मोजांनि थाखाय जोङो बेखौ हास्थायदों आरो बे जाहाथे मुक्ति मोनो जों गासै मुक्ति मोननानै जाहाथे जों आलो गोजोन सुख गोजोनै रायजो खुंनो हायो आरो मोनसे खौसेथिनि गेजेरजों मोनसे गेरेमसा बर' माहारि दानो हायो बेखौ नोजोर बोनानै BKWCआ बे हाबाफारिखौ लादों। आसा फारिदों जों सानजानिफ्राय बेखौ माबानानै खुंनानै जोंनि जा हेड अफिस BKWCनि बे जाहाथे मोनसे गोजोन थासारिया सोमजियो आं बेखौ हास्थायदों। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरा माबोरै बाहागो लाजानो लुबैयो? आं सानो जे बे हाबाफारियाव गोबां माबायानो फैगोन रायजो राजायानो फैगोन खारन ओजोंहाय BKWCनि सिङाव 22टा जिल्ला थाहैबाय। दा बे 22टा जिल्लानिफ्राय हयथ' माबा हिसाबै लिंहरगोन अबजार्भार हिसाबै लिंहरगोन आरो BKWCनि माबायाबो थाहैबाय जेसेबांखि EM बिथांमोनहा थाहैबाय। आसा फारिदों प्रत्येक गामिनिफ्रायबो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैगोन। आं सानो खोब हिउज मोनसे गेदारिं जागोन। फैगौ 8 मेआव जिहेतु गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय बर' कसारि अवेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव मोनसे खेराइ फोरबो लानाय जादों। बे खेराइ फोरबोआव जाहाथे मोजाङै मोजां जालांथों होननानै दिनै गिबि बे गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारिया जादों। दा बेनि गेजेरजोंनो जोङो फैगौ जिहेतु जानो गोनां 8 मेआव बे 8 मेनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जोङो जालांथों होननानै अबंगसायनि खाथियाव आर'ज गाबदों। जोंनि गासै दुलाराय जोंनि बर' माहारिनि बेयाव थानाय जेसेबां जोंनि बर' आफादफोर दं बे आफादफ्रा बेयाव जमा जानो हादों। बिथांमोनाबो जाहाथे बै फैबाय थानाय 8 मेआव जानो गोनां बे खेराइ फोरबोआ मोजाङै मोजां जालांथों होननानै बिथांमोनाबो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। बे हाबाफारियाव मा मा आयदाफोरखौ लाफानानै गाहाय खुंनाय जादों? ओरैनोथ' बे हाबाफारियाव जोङो गोजोन खौसेथि आरो दावगाथायनि थाखायसो नालाय बेयाव जेबो खेला दुला जेबो गैया। बेयाव माखासे फुजा दं खेराइ फुजा। बे खेराइ फुजानि हाबाफारि जों मोनसे लानाय जादों।